माखासे बर' सिख्लाफ्रा जोंना मा सानमारखो लाजिनाय दंना गैला बिदा फंबाय बिमा बिफा नुलायनाय बेफोरबायदि देखायनो आखला लाजिनाय गोरोमा खोमा गाव गावखौनो फरेनार नंमारबाय। फरेनारफ्रासो बिगुर गोसोमबो सिनाया गुफुरबो सिनाया गोजाबो जाथिबो सिनाया। हाब जोंनाबोथ' बर' सिख्लाफ्रा बिदिनो जालांबाय। गुबुन हारिजों रिलेसन लानोबो गिला बर' सिख्लाफ्रा। गुबुन हारिफ्रा बर' सिख्लाखौ सोलेरखौसो हाबा खालामो, नोंखौ नङा। नोंनि देहा सोलेरखौसो हाबा लायो बिसोरो, जायनि थाखाय फेसबुकआव नेकेड फटक भिडिअ भाइरेल जायो। नोंसोरनो नुबायना गुबुन हारिजों जुलि जानानै संसार जानायाव जोंहा एथ' बादा गैया, नाथाय बिनि अनगायै नोंनि सोलेरनि गाज्रि सावगारि नोंनि भिडिअआ फेसबुकआव भाइरेल जायोबा नोंनि बिदा फंबाय गासै बर' हारिखौनो लाजि फोनांनाय जायो। नोंथ' लाजिनो नोंसोरबायदिया लाजिनाय मोनाबा जोंबायदि लाजिनाय मोनोलै, बिराद लाजियो जोङो। मा मोखां होनो नोङो जोङो बेलेग हारिनि सेंग्राफोरजों नेकेट फट' ओंखारनाय इन ए रिलेसनशिप, सोरबा दासनो सोरबा रयनो सोरबा मानो मोजां रोखोमै हाबा लानानै संसार जाबाथ' जेबो बुंनांगौ गैया। सि बर' हारिनि सिख्लाफ्रा माबा फ्लिपकार्टआव जुथा लंपेन्ट अनलाइन खालामनानै बुकिं खालामना मोननाय बायदिसो जाजोब्बाय गासिबो। लाजिनायानो गैमारला माखासे बर' सिख्लाफ्रा। नोंनि बिमा बिफाफ्रा नोंनि फट'खौ नुब्ला नों मा सानो? नों लाजिनाय फैगोन ना फैया? एसेसो जेबो साननाय फैया नामा? नोंनि गोथार सोलेरखौ जुलि जायैनि सिगां खालाय खालामनानै लानो नाङा। जुदि नों गुबुनजों जुलि जानानै बेलेग सेंग्राखौ हाबा लाहैयोब्ला बै बेलेग सेंग्राया नोंनि खालाय सोलेरजों गेलेनो बागोन, अब्ला संसारा बिदियावनो थिग जाया। अब्ला नोंबो बै समनिफ्रायनो बुजिगोन आंनिनो गोरोन्थि होननानै। गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार साबसक्राइब खालाम।